मान होनानै दिनै मानगोनां आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी गाहाय नेहाथारि डक्टर रेडियल नार्जारी बेवहायनो बाहागो लादियै गिबि हाबाफारि फुंबिलिनि आरज बे हाबाफारिखौ जों मावफुंगोन। संसाराव गोजोन सुनारा बायलांथों आफा ओ बंगसाई अनलायनाय सहायनाय गियान अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा ओ बंग जिंगानि खैफोदाव नोंनि अननायजों सोरखिनो बयखौबो स्लगानाव बाहागो लानो खावलायबाय। एबसुलुं लिभ एबसुलुं लिभ दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों। इसोर ब्रह्म दैमारि आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोनखौ बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिबार बावनो खावलायबाय। बिपिएलनि मिरुनि सासे नेहाथारि बायदेव बिना गुस्टिनि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि दिलीप ब्रह्म बिथांमोनखौ फारियै बे समाव बेलुन आरो फारौखौ लानानै सारियाव जों माने गसंनानै हाबाफारिखौ मावफुंनो जों थागथियारि जायो आं गुरै खावलायबाय आरो मदद खालामनो मिरु आरो जिल्ला एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं गुरै खावलायबाय। आलासि बिथांमोनखौ बिर होजेननो थाखाय आं गुरै खावलायबाय। साबायखर बावबाय गासैनिसिमबो दुलाराय फरायसा आफादनि जानानै बिबारखौ बावबाय थानो हागोन आरो लोगो लोगो मुस्लिम दिपेन बर' बिथाङा सफैनो हादों। बे समाव बिथांखौ माखासे आलासि बे समाव थाबावनाय जोंनि हांख्रायजानाय फारि फारि बिबार बावनो खावलायबाय आरो बे समाव जों जोंनि आलासि बिथांमोना जेरावखि थाया मानो जेरावखि गसङा मानो सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबदों आरो बर' फिसाफोरखौ जेब्लायबो थुलुंगा होबाय जाहाथे थायो आरो थुलुंगा जोङो मोनो बिनि थाखाय आनान गसाइनि आरज गाबबाय। दिनै फारौ आरो बिलुन बिर होनाय हाबाफारि बिर होजेनगिरि मानगोनां आलासि बिथांमोनखौ खावलायबाय। साबायखर बावबाय गासैनिसिमबो बावनो थानाय जोंनि आलासि बिथांमोना बिबारखौ बावबाय थानो हागोन आरो लोगो लोगो थाखाय माखासे आलासि जोंनियाव बाहागो लानो हादों आरो एनडिएफबिनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय गासै लाजोबनानै 5,000निबो बारा मुंख्लं बिथांमोना दिनै जोंनि
गेजेरनिफ्राय फोरनि अनजिमाया उननि समाव फैनानै 1993 नि उनावबो नैथि खेबनि आन्दोलन जादों खुंजायो आरो बे जे गिबि बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि जे मुंख्लं